APB जिंदाबाद भगवान मावनायनि जेबो फिथाइ थानाय नङा बिनिखाय जेबो मुलाम्फा जानाय नङा बिनि थाखाय जों दिनै बिबान लानो ओंखारदों जों दिनै APBआ टारगेट खालामदों मेनलि यां जेनेरेशनखौ एबा दानि सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगोसे आइजोफोरखौ दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मोजाङै सोलोंनो हायो जों लोगोआव थानानै जोङो बोसोरबासो मावनानै होयोब्ला जोंनि यां जेनेरेशना बेखौ दायित्व लानानै गोलाव सम खामानि मावलांनो हागोन जों बयबो मिन्थिगौ जे जोंनि यां जेनेरेशननि आखायावनो जोंनि सेंग्रा सिख्लानि लाइमोनफोरनि आखायावनो जोंनि गाबोननि इयुना दङ बेनिखाय बिथांमोनखौ जोङो गोख्रों खालामनानै दोनलांनो नांगोन दिनैनि गथ'फ्रा दिनै जेबो होप नुहुराखै जेबो मिजिं गैया जायनि थाखाय दिनै सोरबाया ड्राग्स जादों सोरबाया जौ लोंदों सोरबाया ओरैनो गावनि जिउखौनो फोजोबनानैबो लादों मानि थाखाय जों बुहुमाव थांनानै थानोब्ला मोनसे मिजिं दिन्थिनो हानांगोन दाख्लै क'क्राझारनि सासे उन्दै गथ' 17 बोसोरनि गथ' सासेया आंनो फेसबुकनि मेसेन्जारावहाय मोनसे लाइजाम गोलाव हरदों आं नायनानै नुबाय जे बे लाइजामा आंनो नङा बे लाइजामखौ लिरहरदों NDFBनि फाउन्डार प्रेसिडेन्ट DR नाब्लानो बिरा बे लाइजामाव मा लिरदों जे आदा नाब्लाखौ थांखिनानै लिरदों जे नोंथांमोननि रंजन दैमारि सार नोंथांमोननि लिगेसियाव जों देरबोबाय नाथाय जों दिनै माबा मोनसे मोनाखै बादि फिल खालामदों आं दिनै सिखारबानो आंनि न' खाथिनिफ्राय फाखा लामा जाबाय मोजांसिन स्कुल मोनबाय जोङो आगोलनिख्रुइ साबसिन जोङो गासै सोरगिदिं लामा दामा जों मोनजोब्बाय थेवब्लाबो बहाबा जों खहा जानाय बादि मोनदों थेवब्लाबो आं गावखौनो आंनि हारिनि आं रोदाजों आङो गावखौ लिंक खालामनो हायाखै दिनै जोङो कनफिउज जादों जों जेबो होप नुहुराखै सार होननानै लिरदों जों कनफिउज जादों बेनि थाखाय जों डिप्रेसन हताशायाव जों भुगिनानै दङ नाथाय नोंथांनि मोखांखौ नायोब्ला नोंथाङा जि सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय बावसोमबाय बेखौ नायोब्ला आंनि बे डिप्रेसनाव भुगिनाय जि गोसो बेयो रंजाखाङो बेनिखाय आं दिनै सतबांसा लायो जे नोंथाङा जि बावसोमलांबाय नोंथाङा बेखौ बावसोमबाय जोंनि थाखाय दायो आंनि फागो आंनि फाला जोंनि फाला दायो जों यां जेनेरेशना जों गथ'फ्रा दिनै आं थांखि लादों जे जों नोंथांमोननि मावनो हायै खामानिखौ मावगोन स' दिनैबो बेबादि सेंग्रा बेबादि गथ'बो दङ जों सानो गासैबो गथ'फोरा साननो रोङा नाथाय 17 बोसोर बैसोनि सासे गथ'आबो साननो रोंदों रिकगनिशन होनो रोंदों सोरबाया मावनायखौ आरो गाव मावनो थाखाय थांखि लादों किन्तु गासैबो बिदि खालामनो हाया बेनिखाय जों गिदिरफोरा एसे गाइड खालामनो नांगोन जों सिमां दिन्थिनो रोंनांगोन बिथांमोननो जोङो होप होनो हानांगोन मिजिं होनो हानांगोन मिजिं थायोब्ला मानसिया सिमां नुयो आरो सिमां नुयोब्ला बेखौ मावनो थाखाय सान हर जुजिगोन अब्लाना बे फ्रास्ट्रेशनाव फैनाय हताशाव भुगिनायफ्राबो गैया जागोन बेनिखाय रायजो राजा नोंथांमोन जों मोनसे गिदिर बिबान लानानैसो बेखौहाय मावफुंनो नागिरदों दिनै BTC खौ जों माबायदि मोननाय BTC नि ओंथिखौबो जोङो एसे एनै मिथिनाया मोजां टेक्निकेल खोथाब्लाबो बेखौ जोङो मिथिथारनांगोन बर'फ्रा खोलोब खोलोब गोलाव सम जेब्ला आन्दोलन खालामबाय आलादा रायजो नागिरनानै नांगौब्ला इउनियन टेरिटरि होब्लाबो जागोन बेबायदिहाय किन्तु जोंनो आलादा रायजोबो होआसै इउनियन टेरिटरिबो होआसै नाथाय गुबुन मोनसे जिनिसनिफ्राय बेनो जाबाय 6 शिड्युल काउन्सिल भारतनि